मानगोनां गाहाय फोरोंगिरि सार बिथां बेबायदि जुदि बर'नि मेलेमजिबि बर'नि फोरोंगिरि आरो बर'नि माहारियारि आफादफोरा जुदि ज' जाजोबलायनानै हारिनि थाखाय खामानि मावोब्ला फरायसुलिनि थाखाय जुदि खामानि मावोब्ला थाबैनो बर' हारिया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां नुनायाव सफैगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। दा दिनै नोंसोरो नोंसोरनि मेगनजोंनो नुबाय जे बर' बिजोङाव फरायनानै जुदि सेथि मासि आवग्रिनो हायोब्ला मानगोनां गारगाबाथा बसुमतारिनि जि टेलेन्ट नागिरनाय बे थार्सनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो 2006 मायथाइनिफ्रायनो जाय बर' बिजोङाव फरायनानै साबसिन सेथि मानसि मोनो बिसोरनो जोङो 50,000 एवार्ड होबाय थानाय जादों। आरो बर'नि जारिमिनाव दासिमहालागै सासेल' बिबुंसार बसुमतारियाल' एबसुनि बे 50,000 स्कलारशिपखौ लानो हादों। आरो जों फोथायो नोंसोर जाहाथे लानो हाथों आरो जाय मेट्रिक लिरगोन बिसोरो जाहाथे कमल कुमार देरहासार बान्थायाव जाहाथे नोंसोरो नामखौ जाहाथे मुंखौ सोनानै लानो हायो। दानि एसे सिगां नोंसिनि मेदामा आरो मेल बेखेवगिरि डक्टर सुबुंसार बसुमतारिया जोबोद मोजां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। दा मोजां जानाय आरो गाज्रि जानाय बे नोंसिनिसो खोथा। दा नोंसोर मोजां मानसि जानो लुबैयोब्ला मोजां मानसि जानो हायो आरो गाज्रि मानसि जानो गोसो जायोब्ला गाज्रि मानसि नोंसोर जानो हायो। दा दिनै रिजुनि बरगयारिनि बिमा बिफाया फिसालानि थाखाय जोबोद बिथांमोना गोजोननाय मोनदों नङा होमबा? दा जों बेबायदि खामानिखौसो मावनांगौ जिबायदि खामानि मावोब्ला गावनि बिमा बिफाजों लोगोसे न'खरनि बाय बाहागि साफ्रोमबो नोंनि मुंखौ लानो जाहाथे मोजां मोनो। दिनै रिजु बरगयारिनि मुंखौ लानो सबबो मोजां मोनो। मानो होनबा रिजु बरगयारिया फरायनायाव मोजां, आखल आखुआव मोजां, सानसे समाव गेदेमा मानसि जानो हागोन। दा गोबां जाबाय जोंखौ जोनोम होनाय जोंनि बिमा बिफायानो गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ सिनायथि होनो लाजियो। मानो बेबायदि खामानि मावनो जायखौ जोंखौ जोंनि आइ आफाया जोनोम होबाय, आइ आफाया दिनै जोंखौ गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ जुदि सिनायथि होनो जुदि लाजियोब्ला बेथ' अयनाय पाप जागोन। ओंखायनो बेबायदि खामानिखौ जों माव, जि खामानिखौ मावोब्ला गावनि बिमा बिफायाबो गोजोनो नोंबो गोजोनो बेबायदिखौ माव। आरो बर'नि बयनिफ्राय देरसिन सम्पतिया नोंसोरनो, न'खरनिबो आरो बर'नि देरसिन सम्पति मिथिबायना? दा थाखोसेनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फरायबाय थानाय जोंहा फ्राय 3,04,00,000 बर' फरायसाफोर दं। बे 3,04,00,000 बर' फरायसाफोरा बर' हारिनि बयनिफ्राय देरसिन सम्पति। दा नोंसोर मोजां जाथारनांगोन। नोंसोर मोजां जायोब्लासो हारिया मोजां जागोन। दहाय देंखो रानि ब्रह्म बिनानाव बिथाङा बुंदों 2010 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कमल कुमार देरहासार बान्थाखौ बिथांमोना आवग्रिनो हादोंमोन। 76-75 मोननाय पार्सेन्टेजआबो बिथांमोना आवग्रिनो हादोंमोन। थांनाय बोसोर 2018आव 90% फरायसाफोराबो जोंनि कमल नोंसोर गोसोआव ला। महात्मा गान्धी होनोब्ला सबखौ सिनायो। मानो सिनायो? खालामदों। आलबार्ट आइनस्टाइन होनोब्ला मानो सिनायो? खामानिखौ बेबायदि मावनानै होलांदों नङा होमबा? गेदेमा सुबुंफोरखौ जों साफ्रोमबो गोसोआव थायो। ओंखायनो जोंबो बेबायदि खामानिखौसो जाहाथे मावो, जिबायदि खामानि मावोब्ला साफ्रोमबो मानसिफोरा नोंखौ गनायनो थाखाय जाहाथे गोसो जायो। मिथिबाय? 1 नाम्बार फरायनो लुबैना थाथारनांगोन। बे मानसिनि मोदोमा अलसियाबो जायो आरो मावथिबो जायो। बे मोदोमखौ नोङो अलसिया खालामनो ना मावथि खालामनो? अलसिया खालामनो ना मावथि खालामनो? दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला फिजिकेलाबो फिट जानांगोन, मोदोमाबो फिट जानो नांगोन। दा नोंसिनि फिजिकेला फिट ना मोदोमा फिट? दहाय मेदामा बुंदों नोंसिनि देंखो माबाया रानि ब्रह्मआ बे बुंदों जे सोरबा कुइसन दङब्ला सों होननानै। नोंसोर मानो सोङाखै? नोंसिनि मेलेमा फिट ना मोदोमा फिट? मोदोमा फिट ना मेलेमा फिट? मेलेमाबो फिट जानांगोन, मोदोमाबो फिट जानांगोन। जेरै सानसे ओंखाम जायाबा मोदोमा फिट जायो। साननै ओंखाम जायाबा मोदोमा फिट जायो। सानथाम ओंखाम जायाबा, सानब्रै ओंखाम जायाबा, सानब्रै ओंखाम जायाबा मोदोमा माबायदि जागोन? थाफेरबाय नोंसोर मालाबा सानब्रै ओंखाम जायालासिनो? थायाखै? सानब्रै लेखा फरायबासो थांना थायाखै? थांना थायाखै? थांना थायाखै? सानसे लेखा फरायबासो, सानसे ओंखाम जायाबासो थांना थायाखै? थायाखै ना? सानसे लेखा फरायबासो थांना थायाखै? थायो नोंसोर। सानब्रैयाथ' बारा, माने सानब्रैयाथ' खमबावसो। सप्ता खनसे गाहाम, दान मोनसे गाहाम नोंसोर लेखा फराया। मिथिबाय? दान मोनसे मानसिया ओंखाम जायाबा मा जायो?
मा जायो दान मोनसे ओंखाम जायाबा 30 days ओंखाम जायाबा मा जागोन हा मा जागोन थैगोन मा दान मोनसे मानसिया लेखा फरायाबा थैया मा जायो मोदोमजों मेलेमजों एखे दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला नोंनि मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमाबो राफोद जानांगोन सानसेयाव जुदि नोङो नांगौ बादि दैखौ नांगौ बादि प्रटिनखौ नोंनि मोदोमाव मोनाब्ला बे मोदोमा दुर्बल जागोन आरो नोंहा जुदि इंराजिनि मेथ्सनि साइन्सनि जिअग्राफिनि ससियेल साइन्सनि जुदि नोंहा गियान गैयाबा नोंनि मेलेमा राफोद जानाय नङा मिथिबायना आरो दिनैनि जुगाव थांना थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमा राफोद जानो थाखाय सानफ्रामबो ओंखाम दैखौ जाबाय थानांगोन रेगुलारलि आरो मेलेमा राफोद जानो थाखाय एभ्रिडे कन्टिनिउअसलि लेखा फरायनो नांगोन मिथिबाय सब साबजेक्टनि नलेजआ नोंनाव थानो नांगोन मिथिबाय रोंनो लुबैनाया साफ्रोमबो फरायसानाव थानो नांगोन मिथिबाय फरायनो लुबैनाय मिथिबायना फरायनो लुबैनाय भारतनि सासे मानसि जाय मानसिया प्रेसिडेन्ट जालांदोंमोन आरो बे मानसिया सोरमोन हा he was president of India and he was the scientist of India सोरमोन मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद नोंसिना हा ओंखामखौ थिगसे जायो खिन्थु मेलेमखौबो सान मिथिबायना एपिजे आब्दुल कालामा जि जायगायाव जोनोम जादों रामेश्वरम बे जाबाय सागर गेजेराव थानाय सानसे दिना मा जादोंमोन मिथिबाय एपिजे बिथांमोना नावआवसो ना सारनानै बिसोरो बिनि बिफाया फाननानै जायोमोन बिसोर नाव दङ सानसे मा जाबाय कस्टेल एरिया सागराव बिराद बार बारो सानसे मा जाबाय बारहुंखा फैनानै बिथांमोननि नावखौ बुफारलांबाय अबे दै गेजेराव लांबाय नावआ बायजोब्बाय अब्ला एपिजे आब्दुल कालामनि बिफाया होनदोंमोन देग्लाय सेस माखौ सारबावनो नाव दाननांगौब्ला मास मोनसे लाबावगौ नाव बायनो हाया आरो नाव गैयाब्ला माखौ ना सारबावनो ना सारनानै जुदि फानाब्लानो ओंखाम मोनजाया अब्ला सिद्धान्त लाबाय देग्लाय नाव गैया माने फरायनाया बन्द फिसालाफोरनो फैसा होनो हानाय नङा एपिजे आब्दुल कालामखौ बुंबाय आफा नोङो देग्लाय फरायनो नांला नावाबो गैला एपिजे आब्दुल कालामनि बिदाफ्राबो बुंदोंमोन जे बेखौ फरायनो नांला अब्ला एपिजे आब्दुल कालामा मा बुंदों मिथिबाय आं बोसोरसे थाथ'नो हाया होनदों बिफाया बुंदों नों बोसोरसे थाथ' फरायाबासिनो बे बुंदों आं थाथ'वा बोसोरसे थाथ'वा मिथिबायना आं थाथ'वा आरो बे ओंखामखौबो जायाखैनो मिथिबायना गाबबाय थादों आं स्कुलाव थांनो आं फरायनो लुबैनाय मिथिनो लुबैनाय बिराद हाबिला दङ आरो बेखौ नुनानै बिनि बिफाया बुंदों दे थांथोंसै नांगौबा जोंनो ओंखामखौ मा होनो मोनजाबा जागोन मोनजाबा जाया अब्लाबो जा फैसा दङ एपिजे आब्दुल कालामानो फरायथोंसैनो आरो बेबायदि लुबैनायनि थाखाय दिनै एपिजे आब्दुल कालामखौ साफ्रोमबो सिनायदों नंगौना नङा आरो दाखालि बावै चन्द्रयान 2 मिसाइल फाथायहरनाया मा मुंमोनलाय सोरमोन ग्रेट साइन्टिस्टआ नोंसोर लेखा फरायो ना मा नायो न'आव हा सोंलायलाया दहाय जे बुंदों कुइसन सों डिसकास खालाम मिथिबायना गावजों गाव डिसकास खालाम के शिवानाबो मिथिबाय तामिलनाडुनि के शिवामाबो गावनि बिमा रावआवसो सोलोंथाइ लानाय मिथिबाय के शिवामाबो आबादारिनि फिसाला बिथांमोनाबो सानसे मा जादोंमोन बोसोरसेहालागै ओरैबादि खरान जानानै आबाद मावनो हायाखै बिथांमोना के शिवानमोना टटेलि आबादजोंसो सोनारजोबनाय आबादा जेला गाज्रि जाजोबो अब्ला के शिवाननि बिफायाबो बुंदोंमोन देग्लाय सेस आबादा गाज्रि जाजोब्बाय माखौ जाबावनांगौ जानो थाखायनो बिथां ओंखामानो गैला गाननो जोमनोथ' बाथो जानो थाखायनो ओंखाम गैया के शिवानमोनाव अब्ला के शिवानखौ फरायनायखौ गारनो होदोंमोन अब्ला के शिवाना बुंदों आं फरायनायखौ गारनो हाया बिमा बिफाखौ बुंदों आं फरायनायखौ गारनो हाया आं फरायनायखौ कन्टिनिउ खालामगोन आरो बेबायदि नाजानानै दिनै साइन्टिस्ट जाफैनो हादों मिथिबाय आरो नोंसोरबादि सासे आइजो गथ' इउसुफजाई मालाला मिथिबायना आफगानिस्तान पाकिस्ताननि मिथिबायना बे सिख्लाखौ बुंदों बै ओनसोलनि आइजें लाग्रा मानसिफोरा मिथिबायना सिलाइ लाग्राफ्रा बुंदों जे हिन्जाव माहारिया स्कुलाव थांनो मोना हिन्जावफोरा न'आवल' थानानै खामानि मावनांगौ हिन्जावफोरा न'आवल' थानानै ओंखाम संनांगौ होनदों हिन्जावफोरा स्कुलाव थांनो मोना होनदों अब्ला मा बुंदों बे नों सोर जोंखौ बुंनो थाखाय फरायनाय मोन्थाया जोंहाबो दङ जोंबो स्कुलाव थांगोन हिन्जावसाफोराबो स्कुलाव थांगोन हौवासाफोरजों समान अब्ला बै आइजें लाग्राया बुंदों हिन्जावफोरा जुदि न'निफ्राय ओंखारनानै जुदि फरायसालियाव थाङोब्ला जों साफ्रोमखौबो गावथारजोबगोन अब्लाबो माखासे हिन्जावसाफ्रा गिनानै थाबोजोब्बाय नाथाय सासे इउसुफजाई मालालाया गावनि लोगोफोरखौ लानानै जों स्कुलाव थांगोन गावथार जागोन अब्लाबो जों लेखाखौ फरायनायखौ नागारा
बे स्कुलाव थांबाय बेखौ ब्रायनो गावबायबो अब्लाबो दिनै थैयासै दिनै मुंदांखा जाबाय सासे इउसुफजाइ मालाना दा आंनि सोंनाया नोंसिनि आइ आफामोना नोंसोरखौ नांगौ बादि थाखा फैसा कलम फावथेन बायनो हायाब्लाबो नोंसोर फरायसालियाव फैगोन ना फैया नोंसोरखौ गामि ओनसोलाव ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटिसआ जुदि बादा होयोब्लाबो नोंसोर फरायनायखौ कन्टिनिउ लाखिगोन सोर सोर कलेजाव फरायनो गोसो जायो नोंसोर खाथिखौलाय गोसो जानायफ्रानो सोर सोर कलेजाव फरायनो गोसो जायो आरो आखाइखौ ओरै थिखाथ' खावलाय हमनाय मोनसे होनो लोगो खावलाय आखाइखौ ओरै प्रपारलि थिखो नोंसोर कलेजाव फरायनो गोसो जाजोबो सबबो सिगां आखाइ खोलैजोब एबार कलेजाव फरायनो गोसो जाब्लानो फरायनो हागोन हागोन हानोब्ला मा नांगोन हा मा नांगोन मा खालामोब्ला नोंसोर कलेजाव फरायनो मोनगोन बेखौ बुंलाय हा मा खालामोब्ला मेट्रिकखौ पास जानो नांगोन नंगौना नङा एसएसएलसिखौ पास जानांगोन आरो पास जानोब्ला मा खालामनांगोन फरायनो नांगोन दा अब्ला नोंसोर फरायगोन सबबो सियर फरायगोनथ' फराय मिथिबायना दा ओंखायनो लुबैबाल' जाया जोंनि सासे लोगो दा आइपिएस साख्रि मावगासिनो दं मुनु स्वर्गियारिया जोंनि बिराद क्लस लोगो बिथाङा दाबो ट्रेनिं लायोब्लाबो रायज्लायहरबाय थायो दा मुनु स्वर्गियारिया बुंदों बर' फरायसाफोरा सबबो कलेजाव फरायनो लुबैयो बेखौ इंलिसाव एसपिरेसन लुबैनाय नाथाय बर' फरायसाफोरनाव एसपिरेसन दङ नाथाय प्रिपेरेसन गैयानो बुजिदों नोंसोरो लुबैनाय दङ नाजानाय गैयानो नाजानाय मिथिबाय कलेजाव फरायनो लुबैयोब्ला मोनगोन लुबैनायाथ' दङ आंबो एलिफेन्ट गाखोनो गोसो दङ एलिफेन्ट बानायनो गोसो दं हागोन हाया लुबैनाया साफ्रोमनावबो थानो नांगौ नाथाय बेजों लोगोसे मा थानो नांगौ नाजानाय दा नाजागोन ना नाजाया नोंसोरो नाजायो बोरै नाजायो नोंसोरो बोरै नाजायो मुनु स्वर्गियारिया बुंदों बोसोरसेयाव बेसे सान थायो 365 days नङा होमबा मुनु स्वर्गियारिया बुंदों मुनु स्वर्गियारिया जेब्लानाखि 2007आव बे क्लास 10 मोन नोंसोर बादि 2007आव मुनु स्वर्गियारिया क्लास 10 मोन गाव जेला क्लास 10 थायो मुनु स्वर्गियारिया बुंदों जे गाव फुङाव एक दिस्ता बहि बायोब्ला बेलासियाव जोबोमोननो आरो बेलासियाव बायोब्ला फुङाव जोबोमोननो बेबादि नाजानानै 365 daysआव अकल सानखान्थि आयदायाव बियो 426 दिस्ता बहि लिरनानै फोजोबदोंनो बेसे बोसोरसेयाव 426 दिस्ता मिथिबाय ना फुङाव एक दिस्ता बायोब्ला माला जोबो बेलासियाव बायोब्ला माला जोबो फुङाव नङा बेबादि नाजानानै 2007 नि मेट्रिकआव मुनु स्वर्गियारिया मेथ्सआव 100आव 100 मोनदों बेसे मोनदों 100आव 100 रिजु बरगयारियाबो मेथ्सआव 100आव 100 मोनदों रिजु बरगयारियाबो देग्लाय जाय बराय जादों रिजु बरगयारियाबो मेथ्सआव 100आव 100 मोनदों दा 100आव 100 मोननांगौब्ला बोरै नाजानांगौ फुङाव बायोब्ला माला जोबो बेलासियाव बायोब्ला माला जोबो नोंसिना माला जोबो बुंलाय माला जोबो नोंसोर बेसेबां बहि दिस्ता लिरखो बुंलाय मोनसे आयदायाव जानुवारिनि फेब्रुवारि थांबाय दा मार्च दान हाबबाय खै दिस्ता लिरखो मोनसे आयदायाव इंराजियाव खै दिस्ता लिरखो ग्रामारखौ बेसे गांनैल' दान मोनसेयाव मोनसे दिस्ता बेबादिजों जाया बेनो नोंनि फारागा लुबैनाय आरो नाजानाय लुबैनाया बिराद गोजौ नाजानाया एकदम गाहाय बोरै जानो बिदिबा मिथिबाय नोंनि लुबैनाय आरो नाजानाया समान जानो नांगोन फार्स्ट डिभिजन मोननांगौब्ला फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोर बादि खस्थ' खालामनो नांगोन कलेजाव फरायनो लुबैयोब्ला कलेजाव फरायनाय फरायसाफोर बादि खस्थ' खालामनांगोन नोंसोर गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायनो लुबैदोंब्ला देंखो मोनबादि खस्थ' खालामनांगोन सोंनांगौ नोंसोर दहाय आब' बा मेदाम नों बोरै मा फरायो मा फोरोङो बोरै गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायखो बोरै गोजौ सोलोंथाइ लानो हाखो मानो सोङाखै नोंसोरो मानो खुगाया सिरि थाबाय थागोन नोंसोरनि बे खुगाखौ मानि थाखाय हरदों इसोरा जानो थाखायल' नङाथ' जानो थाखायल' मानि थाखाय बेयो रायज्लायनो थाखाय नंगौना नङा कुइसनखौ सोर सोङा मिथिबाय
जिबजों जुनारजों एखेमोन नो एनिमेल एन्ड हिउमेन बिं देयर वाज नो डिफारेन्स जिबजों जुनारजों फारागथि गैया जुदि जुनाराबो मानसि बादि सोंथि सोंनायमोनब्ला दिनै मिथिबाय मानसि बादि जागौमोन नो मिथिबाय ना मोसौखौ एकदम गांसो गैयियाव खानानैलाय मालाबा कुइसन सोङो ओइ मानसि आंखौ गांसो गैयियाव मा खाखो सोङो ओइ आंखौ माने दिरुं आंनि दोननायाव माने दिरुं खाबाय थायो सोङो